नैबे एफपिसि मुगानि थान्दै बेखौ बिथांमोनहा जवा बोसोरनो बिनि मामाखौ कमप्लिट खालामनानै लाबाय आरो जिखिनि माने मामा नांगौ जोङो बे मुगानि थान्दैयाव जिखिनि माने एसअपि আছে एसअपिखौ फल' खालामनानै बिथांमोनहा जेनेका एफआइजि खुलिबाय बहाय माने दासिम जों मिथिनायाव 400 माने फार्मारफ्रा बहाय इनभल्व जानानै फैबाय दा बेखिनि खेत्रआव किसुमान एसअपि আছে दंबावो आरो बे एसअपि जुदि फल' खालामनानै थाङोब्ला जेनेबा बिसोरनिफ्राय बिथांमोनहा आखौ माने साबस्क्रिपशन कालेक्शन खालामनांगौ नियम बादियै मिनिमाम 4 लाख बेबादि एमाउन्टनि बिसोरो जमा खालामनांगौ ओमफ्राय बिनि उनाव बेखौ बिथांमोनहा सरकारनो जमा होगोन आरो बहाय बेखौ लानानैनो सरकारा बिथांमोननो माने पर्यायक्रमे माने बिथांमोननो एदु सहाय हरबाय थागोन दासिम जेथु सहाय खालामदों एबार जाहैबाय बिथांमोननो प्रथम हिसाबै जोङो कम्बाइन्ड हार्भेस्टार हरनाय जादों एदु चिफ मिनिस्टार समग्र ग्राम उन्नयन योजना बे स्किमनिफ्राय बिथांमोना ओनलि 10% माने जिखिनि दाम जायो 10%ल' जमा होनानै बेखिनि मेसिनखौ बिथांमोना मोननो हेतु एबा हुकुम जाहैबाय बिथांमोना एबारनो माने खामानि मावनानै रायजोफोरनो देखायनानै रायजोफोरनि जितु एटेनसन बेखौ बिथांमोनहा द्र खालामनो हायो जाय मानसिया सासे फार्मार बा ग्रुप अफ फार्मार बिथांमोननि डेभलपमेन्टखौ नायनानैनो नैबे माने एतु एफपिसि को दानाय जाहैदों बहाय ओनलि कमिटिया डेभलप जाया कमिटिनि मानसिफोरा गावनि माने एतु एरियायाव जेसेबांनाखि एफआइजि ग्रुप दङ बा फार्मारफोर दङ बिथांमोननि खेथि मावनायाव डेभलपमेन्ट लाबोनायजों लोगोसे खेथि मावनायाव प्रडाक्शनखौ बारायहोनायजों लोगोसे ओमफ्राय बे प्रडाक्शनखौ बोरै माने मार्केटिं खालामनांगौ बेखिनियावबो बिथांमोनहा सहाय खालामगोन दा जों प्रडाक्शनल' खालामनानै जाया दानि जुगाव जोङो जुदि मार्केट लिंकेजखौ जों लाबोनो हायाब्ला जोङो मार्केट प्राइसखौ मोननो हाया दा बेखिनि मार्केट लिंकेजखौबो बिथांमोनहा लाबोगोन बहाय ओमफ्राय बिनि उनाव एस ए होल माने बिथांमोनहा जों बहाय ससियेल जितु इक'नमिक डेभलपमेन्ट खेथि मावनायजों लोगोसे इक'नमिक डेभलपमेन्टआवबो फैगोन बिनि उनावहाय ससियेल जितु इनफ्रास्ट्राक्चार बा ससियेल जितु डेभलपमेन्ट बेखिनिखौबो बिथांमोनहा बहाय लाबोनो हानायनि मोनसे सुबिदा दङ आच्छा सार जोंनि ओनसोलाव जों बहाय बेखिनि प्लेनिंखौनो जों खालामनांगोन जितु जोंनियाव जोङो मेक्सिमाम जों नुनो मोन्दों माइनि आबादल' खालामो माइनि उनावहाय जोङो नेक्स्ट खेथि खालामनायखौ जुदियोबा जायगा जायगा खालामो गोबां एरियाखौनो जोङो हयतो खालि नुनो मोनो किन्तु एबार मा जाहैगोन एबार जितु एतु बे सिजननिफ्रायनो नैबे राबि सिजन जों नुनो मोनबाय एबार माइ खालामनायनि उनाव बेखौ जोङो कम्बाइन हार्भेस्टार बाहायबाय लोगो लोगो बेखौ कम्बाइन हार्भेस्टारजों हानानै जोंनिया माबा टाइमा जोंना खेथि फोथारा फ्रि जाहैबाय खम समनि गेजेरावनो आरो लोगो लोगो बेखौ हालेवनानै जोङो बहाय हयतो बेसर फोनायखौ जों नुनो मोनबाय आरो जायगा जायगा जुखाम फोनोबो बहाय प्लेनिं लादों आरो बिनि अनगायैबो गोबां खेथि बहाय मावनायनि मोनसे अलरेडि प्लेनिं खालामनानै दोनखाबाय जाहैबाय एक्चुअली जितु एफपिसिनि टारगेटआनो रायजोफोरखौ सहाय खालामनानै होनाय दा आं आसा खालामदों बिथांमोना जथेस्थ सहाय खालामनो हागोन आरो बे सहायखौ बिथांमोना थ्रु माने ट्रेनिंबो खालामनांगोन ससियेल अर्गानाइजेशन ससियेल मोबिलाइजेशन बेफोरनि दारैबो बिथांमोना खालामनो हायो आरो जिहेतु जोंनो बहाय ग्रुप सिस्टेमै मावहैगोन बे खुब मोनसे मोजां इफर्ट बियो जोङो इजिलि जों फार्मारफोरखौ लोगो हमनो हागोन बहाय बिथांमोनहा लोगो मोनगोन बा जों बिथांमोनखौ बुजायनायाव बा जोंनि जितु टेक्न'लजि जितु इमप्रुभ टेक्न'लजि बेखौ लाहोनायाव गोबां माने बारा टाइम नङाब्लाबो जों गोबां एसे खम समनि गेजेरावनो बेखिनिखौ जोङो थाबैनो मावनो हागोन होननानै जों आसा खालामो माबा मोनसे जोलै एबा बेगरबो मोनगोन बादि नामा अफिसनिफ्राय जों जेसेबां हायो जों बेखौ बिनि खेथियकफोरनो बा जितु बिनि प्रडिउसार अर्गानाइजेशन बिथांमोनहा अफिसजों जों जगाजग लानांगोन बा जोंबो फैनानै बिथांमोनजों जोङो बहाय फैनानै सावरायफैगोन बहाय मा धरननि माने खेथि जायो बा एबार जेनेबा बेसर खेथि जादों जों बेसरनि जोलैबो हरनाय जादों बहाय बा जुखामनि जोलैयाबो फैगासिनो दङ जों जुखामनि जोलैबो हरगोन आरो बिनि अनगायैबो बोथोरखौ नायै बोथोर जिहेतु खेथि जायो बेबायदि जोङो अफिसनिफ्राय जिखिनि हायो जोङो बहाय सापर्ट खालामनो जोङो सेस्था खालामगोन
जों हानायमानि जोङो जितु एलटमेन्ट फैयो जोंनियाव जेनेबा फ्रि फैयो फ्रिखौनो जों होनो सेस्था खालामगोन आरो बिनि अनगायैबो मेसिनारि पार्ट्सफोर फैयो बेफोरखौ मेक्सिमाम साबसिडि रेटआव फैयो बा सरकारा जिबायदि माने सहाय खालामो बेबायदिनो जों बहायबो बिनि खेथियकफोरनो होनो जोङो सेस्था खालामगोन আজি मुगानि थान्दाइ फार्मार्स प्रड्यूसार्स कोम्पानी जितु उद्বোधन करा हल हितु बहुत दिनर आशा आছিলে आमार आंचलिक कृषि गवेषणा केन्द्र कारण यार जितु ब्रेन चाइल्ड मैं यार कृतित्व आमार डॉक्टर के.एम. बुजुर्गबुराक दिम तेखेते এই ধারণাটো দিছিলে যে প্ৰতিখন জিলাতে এপিসি গঠন কৰিব লাগে খেতিয়কৰ উন্নতি কৰিবলৈ হলে আৰু तार पिछते आमार एटा अर्गानाइजेशन आहिले जितु आमार एपार्ट जितु आमार विश्व बैंकर आन्डारत এই आँचनिখন चलि आछे तेखेतসকলেও माने एपिसि गठन करार कारणे तत्परता लले आरु हेई एपिसि गठन करात आमार पार्थ बसुमतारी तार पिছত आमार सवित्र बरगयारी তেখেতসকলৰ যথেষ্ট অৱদান আছে আৰু শেষত গৈ এটো বাস্তৱত পৰিণত হ'ল তাৰ পিছত আমাৰ সিও আহিলে ৰিক্ৰুটমেন্ট হৈ গ'ল আৰু আজি আমি এই অফিস ঘৰটো উদ্বোধন কৰিলো আশা ৰাখিছো যিটো বিষয়বস্তু লৈ বিশেষকৈ মাকৈ আৰু সৰিয়হ খেতিৰ কাৰণে এই এপিচিটো গঠন কৰা হৈছে তেখেতসকলৰ তত্ত্বাৱধানত এই অনুষ্ঠানটোৱে এটা ডাঙৰ ৰূপ ল'ব আৰু যিসকল খেতিয়ক বন্ধুৱে ইয়াৰ অংশীদাৰ হৈ আছে তেখেতসকলে লাভৱান হ'ব আৰু এই অঞ্চলত ইয়াৰ যোগেদি সৰিয়হৰে তেল পেৰা মেচিন আৰু আমাৰ যিটো মাকৈ আছে মাকৈৰ যিটো উদ্যোগ গঢ়িব লাগে সেই উদ্যোগ গঢ়িলে এই অঞ্চলত মই ভাবো গাহৰি পোল্ট্ৰি গাই গৰুৰ যিটো প্ৰতিপালন কৰিবলগীয়া ব্যৱস্থা ইয়াত প্ৰসাৰতা লাভ কৰিব আৰু ইয়াৰ ৰাইজ যথেষ্ট পৰিমাণে উপকৃত হ'ব বুলি মোৰ দৃঢ় বিশ্বাস এই অঞ্চলত মাটি যদি পৰীক্ষা কৰিবলগীয়া আছে আমাৰ ডিস্ট্ৰিক্ট এগ্ৰিকালচাৰ অফিচাৰ আছে তেখেতসকলৰ ল্যাবৰেটৰী আছে এট প্ৰেজেন্ট আমাৰ যদিও ল্যাবৰেটৰী আছে আমাৰ মানে সয়েল সায়েন্টিস্ট নাই হয়তো অদূৰ ভৱিষ্যতে আহিব তেতিয়া আমি ইয়াৰ মাটি পৰীক্ষা কৰি দিবলৈ সক্ষম হ'ম मार्केटिंग सम्बन्धे मैं एटा कथा कम जे एतिया तो आमार भाग्य ভাল অসম सरकारे पीपीसी पेडी पार्सेस जितु सेंटर आछे तार ऊपर यथेष्ट गुरुत्व दिसे बहुत केटा सेंटर होइसे অসমত आमार सीएमए एनेकुवा गुरुत्व दिसे यदि कोनोबाय यदि पेडी पार्सेस करिब नोवारे तार बिरुद्धे व्यवस्था लोৱাৰ কথা তেখেতে চিন্তা কৰিছে আৰু ইয়াৰ কাৰণে মিনিমাম সাপোৰ্ট প্ৰাইস দিছে এতিয়া ৰাইসৰ যেটো মিনিমাম সাপোৰ্ট প্ৰাইস 2040 টকা প্ৰতি কুইন্টলত তাৰ মানে মনত আমি 40 কেজি বিকিলে 816 টকা পাম গটিকে এই এপিসি থ্ৰু দি মই ভাবো খেতিয়কসকল যথেষ্ট লাভৱান হ'ব কাৰণ খেতিয়কসকলে গৈ পেলাই বজাৰত কম দামতে বিকি দিয়ে যেতিয়া এপিসি হৈ যাব এপিসি থ্ৰু দি যেতিয়া ট্ৰাকে ট্ৰাকে গৈ পেলাই পিপিসি সেন্টাৰত জমা হ'ব আৰু তেতিয়া এই এপিসি থ্ৰু দি তেখেতসকলে পইচাটো পাব আৰু ইয়াৰ বিনিময়ত কি হ'ব যদি খেতিয়কে যদি সোনকালে পইচা লাগে এপিসি পেমেন্ট কৰিব তেতিয়া হিয়তে এপিসি তাত বস্তুখিনি বিকিলে হিয়তৰ একাউণ্টত পইচাখিনি জমা হৈ যাব তাৰ দ্বাৰা খেতিয়কসকল যথেষ্ট লাভৱান হ'ব বুলি মই ভাবো